खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। मोब्लिबजों बोजानानै मानै मैदेर थैदों। आसामा माब्लाबाबो म्यानमारनि बाहागो नङामोन, जारिमिनखौ मिथियाब्ला बुंनो नाङा बुंदों हिमन्त। नरेन्द्र मदिया बुहुमनि गेजेरावनो बांसिन पपुलार लिडार। गसाइगावनि कासियाबारियाव इउपिपिएल दोलोनि ट्रेनिं हाबाफारि। बाक्सानि लाबदांगुरियाव हाग्रानि मैदेरनि उदखार। बिजनियाव सोलिगासिनो दङ सेथि आसाम स्टेट वुमेन फुटबल लीग। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। कार्बि आलं जिल्लायाव मोनसे दुखुनांथाव जाथाय। कार्बि आलंआव मोब्लिबजों बोजानानै मानै मैदेर थैदों। दिनै फुङाव जादों बे जाथाया। मिथिनो हानाय बायदिब्ला कार्बि आलं जिल्लानि सानजा दिगारु ओनसोलनि हाग्रायाव रैखाथिनि थाखाय सोंनानै दोननाय मोब्लिब ताराव नांनानै दिनै फुङाव मानै गेदेर मैदेरा थैदों। हाग्रानि मैदेर आरो मानसिनि गेजेराव जाफ्लेबाय थानाय दाङाबाजिखौ होबथानो आरो थागिरि रायजोफोरनि रैखाथिखौ नोजोर होनानै सोंनानै दोननाय हाइ भल्टेज मोब्लिब ताराव नांनानै मानै मैदेरा थैनानै थादों। बबेखानि हाग्रानि मैदेरनि उदखाराव गोलाव समनिफ्रायनो सैनांबोदोंमोनब्लाबो दिनैनि बे जाथाया जायगानि सुबुंफोरखौ दुखु मोनहोदों। ओरैहाय गुबुन मोनसे जाथायाव दिनै नगावआवबो मासे मैदेर फिसाया थैदों होननानै मिथिनो हादों। मासे जोनोम जागोदान मैदेर फिसाया नगावनि कामरुपआव मेडिकेल ट्रिटमेन्टनि समावनो थैदों। रिपर्ट बायदिब्ला बे मैदेर फिसाया शुक्रबारखालिसो जोनोम जादोंमोन आरो बेनि उनावनो बेमाराव गोग्लैदोंमोन। बेखौ नुनानै हाग्रा बिफाना मैदेर फिसाखौ बोखांनानै फाहामथाय होनाय जादोंमोनब्लाबो दिनै फुङाव थैयो। बबेखानि हाग्रा बिफाननि लेहेमिया आरो मोजाङै जोथोन लायैनि थाखायनो मैदेर फिसाया थैनांबाय होननानै जायगानि सुबुंफ्रा अजद होदों। आसामा माब्लाबाबो म्यानमारनि बाहागो नङामोन, जारिमिनखौ मिथियाब्ला बुंनो नाङा। बे बाथ्राखौ बुंदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। मख'नो गोनांदि जौसिन बिजिरसालियाव मोनसे हियारिंनि समाव कंग्रेस दैदेनगिरि आरो एडभकेट कपिल सिब्बलआ आसामखौ म्यानमारनि बाहागो होननानै बुंदोंमोन। नोगोरारि आयेन 1955 नि धारा 6A नि लेजिटिमेसि बोखारनायनि हियारिंआव कपिल सिब्बलआ बे बाथ्राखौ बुंदोंमोन। नाथाय बे बाथ्राखौ लानानै डक्टर हिमन्त बिश्व शर्माया कपिल सिब्बलनो बिजाथाय होदों आरो जायफोर सुबुङा आसामनि जारिमिननि बागै जेबो मिथिया बिसोर बेनि सायाव बाथ्रा बुंनो नाङा। आसामा माब्लाबाबो म्यानमारनि बाहागो नङामोन। एसे समनि थाखाय मोगा-मोगि जादोंमोन आरो बेनोल' आसाम म्यानमारनि सोमोन्दोआ। आसामा म्यानमारनि बाहागोमोन होननानैबो दिनैसिम जेबो सुलुं मोनाखै होननानै हिमन्तआ रोखायै बुंदों। बुहुमनि गेजेरावनो बांसिनै मिथिजानाय दैदेनगिरि एबा पपुलार लिडार महरै गनायथि मोनफिननो हादों गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया। मर्निं कनसाल्ट मुंनि आमेरिकानि मोनसे फसंथाननि सार्भेयाव भारतनि गाहाय मन्थ्रिखौ बुहुमनि गेजेरावनो बांसिनै पपुलार लिडार महरै रायजोफ्रा सायख'दों। मर्निं कनसाल्टनि बे सार्भे रिपर्ट बायदियै नरेन्द्र मदिया गासै 76% रेटिं लानानै बांसिन पपुलार लिडारनि मासिखौ आवग्रिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला बांसिन पपुलार लिडारनि फारिलाइनि नैथि नम्बर दखल खालामनो हानाय मेक्सिक'नि हादरगिरि एन्ड्रेस मेनुएल लपेज अब्राडरनिख्रुइ 10% बांसिन पइन्ट मोननो हादों नरेन्द्र मदिया। बे फारिलाइनि थामथि नम्बराव दङ सुइजारलेण्डनि हादरगिरि आलियान बरसेट आरो बेनि उनाव एबा ब्रैथि नम्बराव दङ ब्राजिलनि हादरगिरि लुइस इनासियो लुला दा सिल्भाया। मख'नो गोनांदि बे फारिलाइनि 5 नम्बरावसो जायगा मोनदों आमेरिकानि हादरगिरि आरो बुहुमनि गोहोगोरासिन दैदेनगिरि ज' बाइडेना। ज' बाइडेना गासै 40% रेटिं मोननो हादों। थांनाय 6 सेप्तेम्बरनिफ्राय 16 सेप्तेम्बरनि गेजेराव बुहुमनाङै गासै सा 22 दैदेनगिरिफोरखौ लानानै बे सार्भेखौ खालामदोंमोन मर्निं कनसाल्टआ। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया बे सार्भेयाव खमसिन नेगेटिभ रेटिं मोनदों। मदिया गासै 18%ल' नेगेटिभ रेटिं मोनदों। मख'नो गोनांदि बे फसंथाननि सिगांनि सार्भेयावबो नरेन्द्र मदिया सेथि मासि आवग्रिनो हादोंमोन। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि बेन्दोंआव थानाय कासियाबारियाव इउपिपिएल दोलोनि ट्रेनिं हाबाफारि खुंदों। इउपिपिएल दोलोनि मिरु आफादनि बिथोन बायदियै दिनै कासियाबारियाव दोलोनि मावथिफोरनि ट्रेनिं हाबाफारि एबा फोरोंथाय मावबादा खुंदों। मख'नो गोनांदि मिरु इउपिपिएल दोलोआ गासैबो ब्लक लेभेलाव दोलोनि मावथिफोरखौ लानानै ट्रेनिं होनायनि हाबाफारि खुंनो बिथोन हरदों।
बे बिथोन बायदियैनो दिनै गसाइगाव बिधानसभा बियाबनि बेन्दोङाव थानाय जुम दुवार ब्लकआव फोरोंथाय होनाय हाबाफारिया जानानै थाङो। रिपर्ट बायदिब्ला बे हाबाफारियाव एमएलए जयन्त बसुमतारीजों लोगोसे इउपिपिएल दोलोनि गोबांसा दैदेनगिरिफ्रा बाहागो लानानै दोलोनि मावथिफोरखौ फोरोंथाय आरो थुलुंगा होयो। बे फोरोंथाय मावबादायाव गुबैयै दोलोखौ माबोरै सामलायलांनो आरो फैगौ लकसभा बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोआ माबायदि खामानि मावगोन बेफोरखौ लानानै गेबेङै सावरायनायजों लोगोसे बेफोरनि बागै फोरोंथाय होनाय जादों होननानै मिरु इउपिपिएल दोलोनि नेहाथारि मुर्शिदा बेगमा सुलुङाव फोरमायदों। बाक्सा जिल्लानि भारत भुटान सिमना ओनसोलनि लाबदांगुरियाव हाग्रानि मैदेरनि उदखार। हायुङारि मानास हाग्रानिफ्राय आदार नागिरनानै ओंखारबोनाय मैदेर फालोआ लाबदांगुरि गामियाव उदखार खालामफैदों। शुक्रबारखालि हराव लाबदांगुरियाव हाग्रानि मैदेर उदखार खालामफैनाय जाथायाव तजेन नाथ मुंनि सासे सुबुंनि नखराव स्पंख हायै खहा जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला मानास हाग्रामानिफ्राय ओंखारबोनाय मैदेर फालोआ तजेन नाथनि नखरनि बिफां लाइफांफोरखौ सिफायनायनि अनगायैबो न' बांखौ सिफायनानै थेर बेथेर खालामलांदों। बाजाराव लांनो थाखाय लाबोनानै दोनफैनाय फान्थाव बिलाथि आरो नखरनि माखासे धोन सम्पथिखौबो खहा खालामलांदों मैदेर फालोआ। बे जाथायाव खारनानै खुनुरुखुमैसो जिउ रैखा मोननो हादों नखरनि सुबुंफ्रा। मख'नो गोनांदि आदार नागिरनानै हाग्रा ओनसोलनिफ्राय मानसि थाग्रा ओनसोलसिम ओंखारबोनानै उदखार खालामफैयो हाग्रानि मैदेर फालोआ। हाग्रानि मैदेरा एसेबां उदखार खालामनायनि उनावबो हाग्रा बिफाननि सुबुंफ्रा बे बिथिङाव मोजां नोजोर होयैनि अजद दैखांदों सैनांनाय नखरजों लोगोसे जायगानि रायजोफ्रा। बेजों लोगोसे आसाम सरकारखौ गोख्रों रावजों सोंखारिदों आरो हाग्रानि जिब जुनारफोरखौ रैखाथि होनो हायाब्ला आसाम सरकारा हाग्रा बिफानखौ मानि थाखाय लाखिदों होननानै सोंथि खालामदों। बबेखानि हाग्रानि मैदेर फालोआ सम सम बेबायदि उदखार खालामफैबाय थायो। बेनि बागै हाग्रा बिफाननो खौरां हरोब्लाबो बिफानारि सुबुंफ्रा जाथायसालियाव नुजाथिफैया होननानैबो जायगानि सुबुंफ्रा अजद होदों आरो नखरनि सुबुंफोरजों लोगोसे जायगानि सुबुंफ्रा हाग्रा बिफाननि मावथिफोरनि सायाव खुद्रिनाय आरो रागा जोंनाय फोरमायदों। चिरां जिल्लानि बेन्दोङाव थानाय बिजनी डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि गेलेग्रा फोथाराव सोलिगासिनो दङ आइजोफोरनि जोलुर बादायलायनाय। आसाम फुटबल एसोसिएशननि बानजायनायाव आरो बिजनी डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि हस्ट खालामनायाव बिजनी डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि गेलेग्रा फोथाराव सोलिगासिनो दङ सेथि आसाम स्टेट वुमेन फुटबल लीग 2023। मख'नो गोनांदि सेथि आसाम स्टेट वुमेन फुटबल लीग 2023 नि गिबि राउन्डनि गेलेनाया थांनाय 8 डिसेम्बर अक्ट'निफ्रायनो सोलिगासिनो दङ आरो गिबि राउन्डनि बे गेलेनाया 12 डिसेम्बर खालि जोबगोन। ए ग्रुप आरो बी ग्रुपनि गिबि राउन्डनि गेलेनायखौ बिजनीनि बीडीएसए फोथाराव खुंगासिनो। मिथिनो हानाय बायदिब्ला गासै मोन 8 टीमा ए आरो बी बे मोननै ग्रुपआव दङ। बे मोन 8 टीमफोरा फारियै अल इन्डिया लक्ष्या, गरेश्वर टाउन क्लाब, एभेलेन स्पर्ट्स क्लाब, रयेल ब्रादार एफसी, सनारी टाउन क्लाब, लेडी बाक्स एफसी, बाक्सा गर्ल्स एफसी आरो दुलियाजान टी स्टेट एफसी। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।